खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो माने ओइ सातधालायनि रडनि सिङाव माने कभार ब्लक होनना बुङो बे कभार ब्लकखौ होयो जेनेबा बेखौ माबोरै बानायो जों नोंथांमोननो लाइभ प्रुफ खिन्थिगोन बानायनानै बे नैयाव फार्मा दोङो बेखौ फ्लिपकार्टनिफ्राय मानगायनानै लाबोदो नोंथांमोननोबो नांगौ फ्लिपकार्टआव थांनानै मानगायना ला जेनेबा आं गिबि खिन्थागोन नोंथांमोननो कभार ब्लक बानायग्रा फार्मा इयो रडनि सिङाव होयो दे रडनि सिङाव होयो बेयाव फार्मादो बानायग्रोना लानांगोन बे कभार ब्लकखौ बिराद जब्द धालाय बानायनाय फार्माथ' बिराद जब्द गोरोंथार बा नैनि बेनि नुजानो लाजिसिदों खोमालाय नै बे फार्मादो बानायो जोङो कभार ब्लक दानिया माबोरै बानायो फाय बोरै बानायो फाय नायनोबा आंदो मस्ला गलायबाय थाङो जोंनिया इनो मस्लाखौ जेनेबा अन्थाइ फिसा फिसा थानाय बाला जानांगोन दे बाला गोजाबाबो जाया अन्थाइ फिसा फिसा थाफानाय बालादो सिनिजों लगायनानै लगायबाय जेनेबा दैजों लगायनानै जों बेयाव ग्रोब ग्रोब सोङाबानो कभार ब्लकनि महर लागोन दै होना लगायनोसै जोङो बारा कभार ब्लक बानायगोननि मस्लाखौ जों बानायगोन गलायना लाबाय दै नांगौबो स्लुप स्लुप सबाइ ओंख्रि बायदि जानांगोन स्लुप स्लुप गलायनांगोन नांगौमोन दानिया जोङो नै कभार ब्लकआ मस्लाखौ इयाव लुना दोनसिगोन आरो जेनेबा बेनिफ्राय सिङाव माबा दंखायो नै रड ओरै आनजावग्राया सिङाव दंखायो दा राबा जोङो बख'बा नोंथांमोना खिन्थिगोन बोरै जायो जों बानायनायखौ खिन्थानोसै ओम शान्ति शान्ति पेकेटनिफ्राय दिहुनदोथ' ओमफ्राय आं माबानांगोन गोथार खालामनांगोन दैजों दानिया होनोसै कभार ब्लकनि महर लानांगोन गाबोन दिनै जाया दै दिनै बोखा जाया खोन्थाखाबायलाय औ मस्लाया खम जाबाय नामालै जोंनियालाय बारा जागोन होननाया खम जाया दे ओरै नारना होनोसै त्रिसता ओंखारगोन गाबोन 30ता फिसा जागिगोन बेनिफ्राय कभार ब्लकआ गाबोन 30ता फिसा जागिनांगोन दा फेब्रिसन होनानै फेब्रिसन होदों फिसा फिसा सिङाव फिसा फिसा गरं थानायफोरा ओंखार देरजोबबोबाय गोजोबबोबाय दांनायनि बोरै जानो जागोन बोरै Then, hanya sini ke
सान्दुङाव फोराननोसै जिथिया इयो गोरा जागोन ना इयो फाग्लाजोबो नारसिंजों ओमफ्राय जोङो थल्ल' थल्ल' बख'नांसिगोन आरो सान्दुङाव दोननोसै मानसिया नै इयाव नै सान्दुङाव लाबोबाय जोंनि कभार ब्लक बानायनाया रेडि जाबाय नै नोंथांमोना नायनो हागोन रेडि जाबाय जोंना कभार ब्लकआ दा इखो इ न'खरसेयाव मोनसे गरे गगोन आरो जेनेबा इ मोनसे गासिबो बिदि थल' थल' मोनसे गगोन इयो दा इखिजा समान खिन्थु इयो मानि महर लागोन नै इयो जेरै ओरै महर लागोन इयो दा बख'बा नोंथांमोना नायनो हागोन इयो जेरै ओरै महर लागोन जेनेबा रडआ इयाव ओरै थागोन रडनि सिङाव होनांगोन दैखौ रडनि सिङाव ओरै होनांगोन ओरै इयो 16 mm नि ओमफ्राय नै इयो 10 mm नि फिसाबाबो जायो गेदेरबाबो जायो मुथथे ओरै थागोन आरो इयो रडनि सिङाव इ कभार ब्लकखौ होनांगो माने धालायखौ गोसायै ओरै ज्राम गारसिनबाबो माने रडआ सिङाव थाङा आरो इयाव सायाव इनि सायाव थाखाबाय नालाय सिङाव थांनो हाला इनि थाखायनो कभार ब्लक होथारनांगौ जायो नैफोरबायदि सातधालायनि न' बानायनायाव दा बे सातधालायनि न'आवनो जोङो बे रडनि सिङाव बेखौ होगोन जोङो इयो राबाय गोबाव जाबाय नालाय राबाय गोबाव जाबाय नालाय दा नैयाव होगोन जों इखो दा इखो बख'ना लाग्रोनो जोङो नोंथांमोना नायनो हागोन माबोरै बख'यो बख'नाया बे जादु मन्त्र गैया इखो ओरै थब बुनाबानो गगोन इयो ओरै बुनाबानो नायनो हागोन नोंथांमोना गबायानो नै मोनसे गबायानो नै मोनसे गबाय बिराद साफा फिनिसिं जायो दा रडनि सिङाव जों इखो ओरै होसिगोन आरो ओरैबो होजागोन इयो ओरै खालामबानो गबायानो नै गबायानो नायनो हागोन नोंथांमोना गबाय एसेबो गलांबाय नै गगासिनो दोङो गबायानो खैथा ओंखारगोन नाय नोंथांमोना नै एसे दंबावो बेबो ओरै खालामना बानायबावसिगोन बेनो जाबाय कभार ब्लक मोनसे दंबावो नै गबाय नै दा इखो ओरैबानो जासिगोन आरो नै नोंथांमोना नायनो हागोन दा इखो जोङो नैबे रडआव सोयै होसिगोन खेबेरगोन आरो आखाया जाबाय थागोन दे गुना जवाबानो गुना जगोन नामा गुनाया बेयाव जों कभार ब्लक सोना लाबाय नै नोंथांमोना नायनो हागोन कभार ब्लक सोबाय इजाबो सोजोब्बाय नै नोंथांमोना नुगोन नै इयाव सोबाय इयावबो सोबाय माने इजा सोफ्रामजोब्बाय आरो दा कभार ब्लक होआबा डाइरेक्ट लुयोबा रडआ तक्तायाव नांना थागोन आरो तक्ताखौ बोखारबा रडआ नुजागोन होनबाथ' आरो रिजिकआनो जाहैबाय बेनि थाखायनो कभार ब्लकखौ होथारनांगौ नोंथांमोना बबाफोर बावदोंबा सिङाव अन्थाइसो नङाबा कभार ब्लक गैयाबा अन्थाइफोरखौनो बेनिफ्राय मुथथे सोथारनांगोन आरो मोनसे गुथा रडखौ